खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय 6 डिसेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्दुआव BPFनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि। 2000निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमा आरो दैदेनगिरिफोरा BPF दोलोआव जयनिं जादों। बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मावनानै होनो हायाखै, जायनि थाखायनो BPFआव दायो गोबांथार दैदेनगिरि सोद्रोमा बिथांफोरा जयनिं जागासिनो दं होनना बुंथिनानै होदों। नंगौ, बेनि अनगायैबो आरोबाव गोबांथार बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा बुंबावदों दि थारैनो खौरांगिरिफोरनो UPPL एबा प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा राजखान्थियारि फोसावदिंनाय समाव थारैनो जार्नालिस्टफोरनो 10 कौटि रां होनाय जागोन होननानैबो बुंथिदोंमोन। बेनि अनगायैबो फरायसुला फरायसुलिफोरनो रां होगोन होननानैबो बुंथिदों। नाथाय बेफोर गासिबो मोनसेबो खामानिखौ आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा मावफुंनानै होआखै होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखायनो दायो गोबां लेखा गोरों MA पास, BA पास आरो गुबुन गुबुन लाइमोनफोरा BPF दोलोआव जयनिं जागासिनो दं होनना बुंथिदों। लोगोसे हाग्रामा महिलारियासो फरायसाफोरनि बेसेन गोसा जिउखौ रैखा खालामनो हागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै जयनिं हाबाफारि खालामबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव भैरबकुन्द ब्लकआव BPFनि मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव 2000निबो बांसिन UPPL, GSP, BJP आरो गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमा आरो दैदेनगिरिफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। इन्डियान सकबल फेडारेशननि गाहाय नेहाथारि मानगोनां डक्टर रश्मि व्यास बिथाङा क'क्राझाराव फैनानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2023 मायथाइनि 14थि सेनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिप बादायलायनाया थारैनो 3 डिसेम्बरनिफ्राय 5 डिसेम्बर एबा मैयासिमहालागै क'क्राझारनि हायार सेकेन्डारि फिल्डआव सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव अल इन्डिया सकबल फेडारेशननि गाहाय नेहाथारि डक्टर रश्मि व्यास बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव मैयानि जोबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझाराव फैनानै बेबायदि गोजोननाय मोनगोन होननानै सानाखैमोन। थारैनो क'क्राझाराव जोबोद गोजोननाय दङ। लोगोसे आथिखालाव थारैनो काउन्सिल सरकार आरो आसाम सरकार बिथांमोनहा खेला दुलाखौ लानानै जोबोद जौगा थाखोनि हाबाफारि मावगासिनो दङ। बियो साफ्रोमबो खेला गेलेगिरिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे आरोबाव बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला क'क्राझाराव जोबोद गोजोननाय दङ एबा क'क्राझाराव थारैनो जोबोद मानसिफ्रा गावजों गाव हेफाजाब होलायो होननानैबो बुंथिनानै होबावदों। BTCनि BJPनि दैदेनगिरि बिथांमोनखौ थारैनो फुथुला बायदिसो बाहायो। लोगोसे आथिखालाव BTRआवबो प्रमद बर' बिथांजों UPPL सरकारजों BJPआ एलायन्सआव दङब्लाबो, नाथाय प्रमद बर'आबो आथिखालाव BJPनि दैदेनगिरिफोरखौ फुथुला बायदिसो बाहायो। लोगोसे स्टेटआव थांब्लाबो फुथुला बायदिसो बिथांमोनहा बाहायो, रावबो रावनिबो बाथ्राफोरखौ खोनासंलाया। बाथ्राखौ बुंथिनानै होदों चिरां जिल्ला BJPनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा BPF राजखान्थि दोलोआव जयेन जाखांनायनि उनाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बुंनो थाङोब्ला बेबायदिनो आथिखालाव BTCआव थानाय BJPनि दैदेनगिरिफ्रा साफानि उनाव साफा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोराव बास्लायलांबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव चिरां जिल्ला मानगोनां गाहाय नेहाथारि सुकुमार बर' बिथाङा BPF दोलोआव जयनिं जाखांनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा जयनिं जाखांनायनि उनावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BTCनि BJPनि दैदेनगिरिफोरखौ ओरैनोल' बिबान होनानै दोनदों, मानोना बिथांमोनहा BTCनि BJPनि दैदेनगिरिफोरखौ रावबो बेसेन होआ। आथिखालाव
प्रमद बर' दैदेननाय UPPLजों BTC-आवबो एलायन्स दंब्लाबो नाथाय जोंखौ प्रमद बर'आबो मोनबो बेसेन होआ एबा फुथुला बायदिसो बाहायो। लोगोसे स्टेटआव थांब्लाबो BTC-नि दैदेनगिरिफोरखौ स्टेटनि BJP-नि दैदेनगिरिफोरा फुथुला बायदिसो बाहायो। अदेबानि मन्त्रि MLA-ब्लाबो फुथुला बायदिसो बाहायो होनना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि थाखायनो आथिखालाव BPF राजखान्थि दोलोआवनो सालिजारि खालामनानै नायनानै जयनिं जादों होनना बुंथिनानै होबावदों। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइ लानांगौनि मोनसे गोजोनथाव खौरां। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव उदालगुरि जिल्लायाव बड'लेण्ड केम्पास जानो थांगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि मावनायखौ नुबाय थानाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे केम्पास गायसननो थाखायबो गोबाव समनिफ्रायनो दाबि दैखांबोबाय थानाय बायदियैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रायजो राजाफोरा थारैनो नायदिंहैनाय जायो बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दैफां ओनसोलावनो जेराव मडेल कलेज गायसनबाय थादों बे जायगायावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे केम्पासखौबो गायसननो थाखाय थि खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला गोबां जायगायाव उदालगुरि जिल्लायाव नायगिदिंबाय नाथाय दैफां ओनसोलावनो आथिखालाव हायार सेकेन्डारि मडेल कलेज आरो गुबुन गुबुन थानाय फरायसालियावनो खेबसेयैनो क्लास 1 निफ्राय क्लास PG लेभेलसिम थानांगौनि थांखिखौ नोजोर बोनानैनो मोनसे जायगायावनो थारैनो दैफां ओनसोलावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि केम्पासखौबो गायसननो थि खालामनाय जाबाय होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बियो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव गायसनजागोन होनना मिजिंथिनायखौ बुंथिनानै होदों। UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय जायखि बिजाथिखौनो होआथों मानो बेनि देरहानाया 100% रोखा बाथ्राखौ बुंथिनानै होदों UPPLनि सासे MCLA अमर बसुमतारी एबा बिसावरायग्रा बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो आथिखालाव UPPL राजखान्थि दोलोआबो मोनफ्रोमबो ब्लक लेभेल आरो मोनफ्रोमबो बियाबफोराव बायदि गावसिनि दैदेनगिरि आरो मावसुमाफोरखौ लानानै सावरायलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिथांमोनहा चिरां जिल्लानि 13 नं चिरां बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव दैदेनगिरि आरो मावसुमा बिथांमोनखौ लानानै सावरायलायबाय थानाय समावनो बिसावरायग्रा एबा MCLA बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव जायखि बिजाथिखौनो होआथों मानो बिथांनि देरहानाया 100% रोखा होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा आरो बुंबावदों दि दायो मोनफ्रोमबो ब्लक आरो BCDC लेभेलाव सावरायनाय हाबाफारिनि गेजेरजों आथिखालाव BTR सरकारा मा खामानि मावगासिनो दं बेखौ रोखायै मिन्थिनो हानाय जादों होननाबो बुंथिनानै होबावदों। BPFआ हारसिङैनो रावखौबो लोगो लाफायालाबानो दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बियाब मोननैयावबो हारसिङैनो गेलेगोन। लोगोसे मोननैबो बियाबाव BPF राजखान्थि दोलोनि देरहानाया 100% रोखा जानानै दं बाथ्राखौ बुंथिनानै होदों BPFनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदिसिना हाबाफारि लानानै मेल मिटिं खुंबाय थादों। जेराव मैयाबो भैरबकुन्द ओनसोलाव हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआव गोबांथार दैदेनगिरिफोरा जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट BJPनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङाबो BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाबाय होनना बुंथिनानै होबावदों। लोगोसे सासेबाव इयुथनि दैदेनगिरियाबो BPF दोलोआव जयनिं जादों होनना बुंथिनानै होदों। बेखौ नोजोर बोनानैनो बिथाङा फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थियाव थारैनो BPF राजखान्थि दोलोआ रावजोंबो एलायन्सआव थाफायालाफानो हारसिङैनो दरं उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बियाब मोननैयावबो BPFआनो 100% देरहागोन होननानैबो बुंथिनानै होबावदों।